खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ बयबो आंनि गोसो गोथारनिफ्राय बयखौबो फिन खनसेबाव आंनि भिडिअ बरायबाय। आं सानो नोंथांमोना मोजाङैनो दं, आसा खालामो आंबो मोजाङैनो दङ। आङो डाक्टारनाव थांनो ओंखारदों हाब्रुबिलाव, गसाइगाव हाब्रुबिल हस्पिटालाव, सिभिल हस्पिटालाव आरोखि चेकआप दङ आंहा 5 मान्थ कमप्लिट जाबाय नालाय, बेनिखायनो चेकआपआव थांनांगौ। दा आं नायजानाय डाक्टाराबा दंना गैया, दिक्सा बायद'आ थांनायसै, दाखालिनो थांनांगौमोन खिन्थु थांनाय जायाखिसै, एसे बेस्थ' मा खालामनो। ओमफ्राय दिनै थांसै। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंब्ला नायलांबाय थादो। थौदो होमबालाय थांसै। ओंखारबाय, थांबाय आयै, थांबाय आं। नै आंना हिर'आ सफैलायबाय लांनो रेडि गैदां। आंखौ मा लाहोदों बेयो, बेल बेग। हेल' bye. Chalo. Oi. थांसै माने बै फार्मासियाव मुलि लायनांगौ, मुलि लिरना हरदों, मा लिरना हरखो लायनोसै। मोनबोबाय आंना मुलिया सन'ग्राफि रिपर्टआ आरो दै लोंनो थिनदों। ओमफ्राय दैया लोंनाया खम जायो। मोजाङै दङनो, बेबिया जेबो उसुबिदा गैया होनदों। जे मुलि हरखाबाय आरो गावसोर सन'ग्राफि खालामनानै मा मोनदों, जेबो ओरैनोथ' नर्मालावनो दं होनदों, जेबो उसुबिदा गैया होननानै बुंहरदों आरोखि। नर्मालैनो दंनो बेबियाहाय। मुलिफ्रासोनो दा गडनाव प्रे खालामनांसिगौ। बेबि गार्ल फैयोना, बेबि बय फैयो, जेखि फैया जायो सोलियो। एक्सुवेलि नांनाया बेबि बय नांगौ। नायनायसै नैबे सुगारनि रिपर्ट, टाइफडनि नर्मालावनो दं, बेबो थिगैनो दङ, गासैबो थिगैनो दंजोबो। हेमग्ल'बिनाबो गोसोखौ गोजोननाय मोन्दों सन'ग्राफि खालामनानै नुनानैहाय, गोसोखौ बिराद एक्सट्रा रोखोमनि गोजोननाय मोनखायो आरोखि। फैलायबाय बानायनांगौमोन माबाजोब्बाय अखा हानानै। आंनि भिडिअखौ जोबोद नायनो थाखाय थेंक इउ, बाय बाय। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। भिडिअखौ एसेबां फोजोबनोसै आं, बाय बाय।